ना रिमेन्ट टेलेन्टआ बालिमारि गामि नोंथाङा सिगाङाव मा दोलोआव दंमोन? आङो बिपिएफ दोलोआव दंमोन सराइबिल ब्लक कमिटि बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट एसे इलेक्सन टाइमाव कअर्डिनेटरमोनबो आरो डिस्ट्रिक्टमोनबो आं दिनैहाय इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय आरो मानि थाखाय जइन जादों? माने इउपिपिएल दोलोआवहाय ओरैबायदि डिसिप्लिननि सोलियो गावजों गाव माने अनलायनाय वार्कारफोरजों गेजेराव अनलायनाय ओमफ्राय प्लास माने सरकारा जेसेखिनि मावनांगौ बेखौ मावगासिनो दङ अनलायनायनि गेजेराव बे आरो इंराजियाव मोनसे खोथा गैया होमबा स्ल' एन्ड स्टेडि वाइन इन द लास्ट नङा होमबा माने खामानिफोरा लासै लासैबाबो स्मुथ रोखोमै जागासिनो दङ आरोखि बिपिएफनि समाव माबायदिमोन? बिपिएफनि समावबो मावनाया मोजां मावदोंमोन खिन्थु लिडारफोरनि गेजेराव गावबा गाव फोथायलायनाय गैयै जाबोदों आरो दाबो बिदिनो फोथायलायनाय गैयै जागासिनो दं आरो बेसेबांसो जइन जादों बे दिनैहाय खमावबाबो 75 जना आंनि आन्दारावहाय जइन जाफैबाय आरो गासैबो बिपिएफनि उननि समाव माबायदि हाबा मावलांगोन नोंथाङा? आं उननि समावहाय जेसेबांनाखि डिसिप्लिननि खामानि मावनांगौ इउपिपिएल दोलोनि जानानै आं बेखिनिखौ मावलांबाय थागोन दिनै बे जोंहा बालिमारि प्राइमारि अर्थात बालिमारि बिसिडिसिनि सिङाव जोंनि इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि दंमोन जोंहा गोबां जयनिं लागिरिफोर गुबुन गुबुन दोलो बिसेसकरि बुंनो थाङोब्ला जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआवहाय जोंनि दानि सोलिफुबाय थानाय सोरखारनि दैदेननायखौ मोजां मोननानै जे बिजेपि आरो इउपिपिएलनि जे दैदेननायनि सरकार जोंनि बिटिसिआव आरो रायजोनि जे जोंहा एलायन्स एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेननाय बेफोराव जेसेबांनाखि डेभेलपमेन्ट जौगानाय आरो सान्थि बेफोरनि थासारिखौ मोजां मोननानै जोंहा दिनैहाय बालिमारि प्राइमारिनि आन्दारावहाय 100 माने 80नि खाथि 76 माने जइन जाफैदों दा बेहाय मख'नो गोनांदि बिपिएफनिनो नैबे सराइबिल ब्लकनि सिङाव थानाय माने सासे भाइस प्रेसिडेन्ट बिथां आरो बिथाङा आगुनि सोरखाराव बिसिडिसिनि चेयारमेनमोनबो बेजों लोगोसे नैबे बालिमारि प्राइमारिनि मावथि आरो सेक्रेटारि लेभेलनि आरो गोबां बिपिएफआवहाय नैबे बालिमारि प्राइमारिनि सिङाव थानाय बिपिएफनि खुंथायनि समावहाय एक्टिभ रल लाबोनाय बिथांमोनहा बिपिएफनि जे मिरौ जिरौ अबस्थाखौ नुनानै आरो दानि साबसिन सान्थिनि जे सरकार बेखौ नुनानै मोजां मोननानै जइन जाफैदों आरो जाहाथे फैबाय थानाय समफ्रावबो प्रमद बर'खौ गोख्रों बिथांखौ गोहोगोरासिन खालामबावनानै नैबेनि जे दानि सरकार बेखौ फैबाय थानाय बोसोरफ्रावबो जाहाथे मोनफिननो हायो बेखौनो बिथांमोना फोरमायदों दा जों बेखौ आसा लादों आरो